आंनि बे नङा बिनि जौसिना औ बियो औ बे आंनि औ खुलुमबाय हेल' एभरिवान वेलकाम बेक टु माय चेनेल ओमफ्राय नै जोंहा आलासि जानो ओंखारदों आरो दा रेडि जाबाय थांनोसै दा नोंथांमोना नायलांदो अननानै जोबजासिम बिदिब्ला आंजों लोगोसे मुलिखौ नायहोलाय बिनि थिग नङा बेना हागाना बिसोर दावसे गथ' बिसोर दाव बिसोर मोजांबो थिग जादों नै मालाय ना सारदों ओरैबायदि गोलाव लामा बियो रिउ रिउ थाबायलांनांगौआ रागा जोंनो ओंखारखायोमोन आं गोदो उन्दैयाव बोरोसोना बोरो खि खानाया नायबावला लाजिबाय लोखि सोरखौ नांगौ फैदो आं बामसै फैदो फाया लाजिदों जादों लाजिदों सोंदां मानसिया लाजिदों सोंदां आलिया हरे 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 लाजिदों सिनायला मा नांजोबखो गस्लायावलाय माबा जादों नामा बेलाय ओंखाम जानायाव बिनानै लादों साम' बायदां साइसाव आयु लाजिदों मालाय बिफाजों थाखायो उन्दैया माखौ लाजिनांगौ जाखो ओमफ्राय इसोर फालियाना एवनाया खामहोजोब्बाय गासिबाजोनो माबा सिथाब होजोब्बाय साराया फुदुंबाव हाय साराया फुदुं जेबो नुवा बोरै थांलाय बिमानै बियानै हाबां हाबां खेबदां बोरा आबो सनाल खि आबो सनाल खि फैदो गुदुं खालामबाव र' जेबो खामानि गैया नुवाखै नोङो ना एवनायानो साफा सिथाब होजोब्बाय बिदिखि जायो सोरबा नाबो एवनो रोंबावा दासिमबो बिहामजोआ बारा थिग नङा आंना दाय जाबावबाय मारामराम गावखौ भिडिअ लादों होननानै नुयैयाबो गोबावसैमोन नालाय आंखौ ओंखायनो सिनायाखै मानसिया ओंखायनो थानो नागिराखै ओरैनोबाबो सिख्रबग्राखाय बारा सुखाया आंखौ नै जोंना जाग्राया सफैहांबायानो अमा खाजिखौ जानानै लाग्रोनोसै आरोना आलासि जानो होननानै फैखाथारनाय नालाय बेखायनो आलासि जाहैनाया दसे स्राय मोसाबाय आरोना लोगोफोर बिमानै बियानै ओमफ्रायहाय नैबे फंबाय दा ओमफ्रायथ' गानखौथ' होनो हाया जाहैबाय नङाबा कपिराइट फैजानो गिनांगौ नालाय ओंखायनो आं गानखौ होआसै आरो गाना माने बे माबामोन गेर गेर मुस्रा सानाय आगै होननायमोन आरोना थेवब्लाबो देखायबाय आं लोगोफोर नोंसिनो एसे मोसानायखौल' आरोना साउन्ड होनो हायाबाबो दाना ओंखाम जानायनि सम जालायबाय लोगोफोर मानो होनोबा जों फैफिननांगौ नालाय ओंखायनो ओंखाम जानोसै आरो आगै सना दे आरोबाव दे आगै सना नै हांसो गारम आयु बाला जाफैनाया थिगसे जाखाबाय ओमफ्रायनो जासे जानानै मैगं खानानै लांबावसै आरो मैगं खाग्राफ्रा खानो रोंना रोङाथाय गाज्रि गाज्रिनो बेरा नायाल'ना हास'खाबाय नै बिदि नङाथ' बे गांखं मोनसे ओंखारनायसिम दोननांगौनो नायफैदो नायफै गोदो आंखौ बिफा जौखौ लानानै फोरोंखानाय देन्जार नुबायना गालिनि खुगाया माबायदि लोगोफोर नै लाफाखौ बिदि खानाङा होननानै बाबाया खोन्थानाय आङो बेराखौ नै बिदियाव गालांनो माबाखौ ब्लेकखौहाय खाथियाव
ओइ मुदुमफुल आयं आंनो बै मुदुमफुल गिदिरखौ थाइसे हर दे औ औ खिन्थु बे मुदुमफुलखौ रावबो सेनो मोना बै देरसिना आंनि आयं बै देरसिना आंनि बै देरसिना आंनि ओहो बे नङा बिनि जौसिना औ बियो बियो औ बे आंनि औ बे आंनि बेखौ सोर लायो आं मिथिला औ मेगनाव नांगोन आयं आंना आगदाना औ हरखादोबो आंनो आगदाना आंनि बे आंनि माथो बैसो देरसिन बैसो देरसिन बे गुदिसिनि बे गोरासिन जागोन औ होमबालाय आं नोंखौ लानोसै इसिबां गुदिनि इसिबां गोरा जायो आइ गाबबाय हनै बे आंनि आरो लाव खाबावनोसै दाबा लाना हासंलाय मा जायो आंखौ बाजै जायोबा आदै जायो आनै जायो आदै फटावनो संगा खनना ओंखामा रसा लांसिगोन र' हायाबाबो नेनो सोलाबा आंहा खामानियानो गाइखेर हैनायाव लांफानो बोरायनो खेबनै खेबथाम जाबाय आं जोंहा आरो टाउनाव 20 थाखानि बायाबा मोनजाया Sini. Ma. Hindi apa hindi? Oh, sana. Hinlay di. जा दं माने बिजौ नुनाय मानि खाजोबनांगौ नोंसिनि बाना मारै बारा थारना बिसिना हनै बारा खाबा अभार खाबा मोनथिबाय मानो एफा बुरजा खाबाय थां नायलाय बिसे लांबावनोसै लांनायाबो लांनाय ओमफ्राय हनै ओरैबायदि खायो जेन माने बिजौ दं मानि खानानै लांजोबनाय आरोना मनायानो नै बुंजोब्बाय लाफाया जा दं बिजौ खाजोब्बाय माने थोखाया मोनबा लाबावगौसो खोमा आरोबाव थांनो ओंखारबाय बिदाय लालायबाय थांनोसै लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय बेनो रासिन जाबाय बेनो आयं आंना मुदुमफुला आंनि नाम लिरखादोंहाय आंहा दा आंनि थाखायनो मिनिनो हायासैनो बे बुंनाया बेसरा खोनाबाय आंनि थाखाय मिनिनो हाबावाखैनो बियो मा सानखो नोङो जेनेबा केमेरा फाथिबाय थाबायनो बिउटि मिनिनो हायासै आंनि थाखायनो खनसे स्राय नायफिननांगौहाय फेनायखौनो हगारबा नायदो थ' बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ थेंक इउ फर वाचिं बाय गुड नाइट